खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै जोंहा राङापारा आनसलिक दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव थानाय जोंहा टेङाबिल गामि, बे टेङाबिल गामिनि जि उन्दै उन्दै लाइमोनफोर बिथांमोनाबो दिनै फरायनायजों लोगोसे गावनि बर'नि हारिनि जे हारिमु बेखौ सिनायथि होनो आखायाव लादों एबा माने हारिमुखौ माने गोसो गोरबोजों बजबनानै गोजौ फारसे लांनो थाखाय जानजि खाफ्रादों। दा बिनिखायनो बिथांमोनाबो फरायनायजों लोगोसे माने ओरैनो थास्लायस्लाय बेलासि समफ्राव माने एसे खाम सिफुं सोलोंनो होननानै जानजि खाफ्रादों आरोना। दा बिनिनो बिथांमोना बेसे आवगायदों आं बेखौ नोंथांमोननो ओरैनो मोननैसो होनि। बेसे आवगायदों माने एसेबांथ' आवगायाखै, माने जास्ट मास मोनसेयानो जायाखै नालाय, दासो बिदिनो 20 दिनसो जादों आरोना। आरो फारसेथिं जाहैबाय साफ्रोमबो जिर'थार, माने जिर'निफ्रायसो स्टार्ट खालायनाय आरोना। दा बे हिसाबै माने इसिबां आवगायथ'वाखै आरोना। दा जेखियानो जादोला अब्लाबो माबायदि जायो नोंथांमोननो फारियै दिन्थिलांसै आरोना गिबि हिसाबै। दा नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला एसे लाइक खालामलाबायदो, लाइक शेयार साबस्क्राइब खालामलाबायदो आरोना। आरो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय जा उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन जि फरायनायजों लोगोसे हारिनि हारिमुखौ लाखिलांनो जे नाजादों, दा बि माबायदि जानांगौ आरो आंनि फोरोंनायनि बेलायाव बा बिथांमोननि सोलोंनायनि बेलायाव माबायदि जाबावनांगौ बा माबाफोर गोरोन्थि जादोंबा बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों एसे फोरमायहरदो आरोना। जोंहा गथ'फ्रा बारा बुरजा गैया आरोना, गामि दरसेनिल' नालाय। जागायनायाव एसे बुरजामोन, ओमफ्राय दा साफा सानै बिदिनो माइनास जालांबाय आरोना। दा जेखियानो जादोंला नोंथांमोननो एसे दिन्थिलांसै फारियै माबायदि जायो। नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे एसे नायलांदो आरोना। नोंथांमोन दा बेकग्राउन्डथिं माने फारियै दिन्थिनोसै आरोना फिसाफोरखौ बेसे बुरजा माने। अब्ला लोगोफोर नायलांबाय थादों आंजों लोगोसे। लोगोफोर जोंना फिसाफ्रा बेखिनियानोल' नालाय, दा सोर सिफुं लादोंमोन आरो खाम लादोंमोन बेखौ आङो फारि बयनावबो सोंनि, आरो बेसे हानाय बायदि बा हानाय बायदि मोनाखै बेखौ आं सोंलांनि आरोना। नैबे नानिनिफ्राय सोंसै आं, नोंना मा नाम मोनदे नानि? रिजिना बसुमतारी। बसुमतारीसो होनदों नामा? रिजिना बसुमतारी ना। ओरैनो थोंजोङै नामखौल' खोन्थादो, जोङो सेल्फ इन्ट्रडाक्सन बायदि लाबाय थालिया, थोंजोङै नामखौल' खोन्थाबानो जाबाय। नोंना मामोन? खुलुमबाय, आंनि मुङा लक्ष्मी ब्रह्म। लक्ष्मी ब्रह्ममोन ना। नोंना मायावमोन, खाम ना सिफुङावमोनलाय? खामाव ना। हानाय बायदि मोनदोंना मोनाखै नों खामखौ? मोनदोंना? ओमफ्राय नैबे नानियाबो खामावनोमोन ना। एसे हानाय बायदि मोनदों ना? खामखौनो मोनहाबाङाना नोङो ना, नङाबालाय एसे हाबावसिगौमोन। दा जेखियानो जादोंला लोगोफोर, बियो खामखौ मोनहाबाङा, अब्लाबो बैसागुनि तालखौ एसे हाबाय आरोना। दा उननि बिसानाव मोजाङै हाबावगोन बियो। ओमफ्राय नोंनिया दे मा नाममोन? खुलुमबाय, आंनि मुङा धरना प्रियांका मोसाहारि। ओमफ्राय नोंना मायावमोन? खामाव ना। ओमफ्राय हानाय मोनदों ना मोना नों जागायजेननायनिफ्राय जे लाबाय दङ? हानाय बायदि मोनदों। हानाय बायदि मोनदों ना। दे गोजोन्थों। ओमफ्राय नै जा सासे दंबायो, मा नाममोन? खुलुमबाय, आंनि मुङा पुर्निमा बसुमतारी। पुर्निमा बसुमतारी। नोंना मायावमोन दे? आंना सिफुं। ओमफ्राय नों हानाय मोनदों ना मोना? मोनदों दा ना। थिग दङ लोगोफोर, बिथांमोना जे एसे हादों बेखौ जों दाहाय नायगोन। दे राजा, नोंना मा नाममोन? खुलुमबाय, आंनि मुङा सानसोरां बसुमतारी। सानसोरां बसुमतारी ना। नोंना मायावमोन? खामाव। ओमफ्राय हानाय मोनदों ना मोना नों एसे? एसे हानो मोनदों। दे थिग दङ। खुलुमबाय, आंनि मुङा अमित बसुमतारी। आदसा, अमित बसुमतारी ना। ओमफ्राय नोंना मायावमोन दे? सिफुङाव ना। हानाय मोनदों ना मोना? मोनदों ना। दे मोजां। ओमफ्राय फंबायना मा नाममोन? खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि सन्जिब बसुमतारी। सन्जिब बसुमतारी। नोंना मायावमोन दे? आंना सिफुङाव। जागायजेननायनिफ्राय एसे एनै हानाय बायदि मोनदों ना मोना? मोनदों ना। दे गोजोननाय थाबाय। फंबायना? खुलुमबाय, आंनि मुङा रुजुल मोसाहारि। रुजुल बसुमतारी ना। आदसा, नों मायाव सोलोंदोंमोन दे? खामाव ना। एसे हांबाय ना। बरिया। दे
जागोन आरो नै नानना खुलुमबाय आंनि मुङा सबिता बसुमतारी सबिता बसुमतारी ना उम ओमफ्रायो मायावमोन नोंना खामाव ना खाम हादोंना हायाखै हादों एसे हानाय बायदि मोनदों ना औ फोरोंनायफोरखौ बुजिदोंना बुजिया बुजियो बुजिदों ना उम दे बरिया ओमफ्राय नै जोंहा रानि सासे दंबायो मा नाम नोंना खुलुमबाय आंनि मुङानो जाबाय जसमिता ब्रह्म जसमिता ब्रह्म ना ओमफ्राय नों ओरैनो मायाव सोलोंदोंमोन खामाव ओमफ्राय एसे हादोंना हायाखै नों हाहांबाय दे ओमफ्रायथिं दंबायो जोंहा नै खुलुमबाय आंनि मुङा संगिना बसुमतारी संगिना बसुमतारी ना नोंना मायाव दंमोन सिफुङाव फुङाव ओमफ्राय हानाय मोनदोंमोन ना नों जागायजेननायनिफ्राय मोनदों मोनदों ना औ थिग दं दाहाय नायनोसै माबायदि हादो हाया ना औ आरो इथिं जोंहा सासे दंबायो मा नाम आंनि नामा रसमिना बसुमतारी रसमिना बसुमतारी औ नों मायाव लादो सिफुं फुङाव ओमफ्राय हादोंना हाया हादों हानाय मोनदों ना हानांगोन दै नङाबा लासिं सिं जागोन ना आंहाबो ना होमबा लोगोफोर जोङो दाहाय नायनोसै बिथांमोननि जि नाजानाय एसे रोंनाय बेखौ जोङो दाहाय नायगोन आरो ना माबायदि दामो दा बेखिनियानोल' माखासेफोर दंबावोब्लाबो फैयासै आरो एसे गाबाय आरो ना लोगोफ्रा जायफोर बिथांमोना फैदों बिथांमोना खोब हारिमुखौ मोजां मोनो आरो मोजां मोननानैनो बेबायदि सोलोंनानै इयुनाव माबा मोनसे मुलाम्फा जागोनखौ मिजिंथिनानै बिथांमोना सोलोंनो फैगासिनो आरोना अब्ला लोगोफोर दायो जों नायलांसै माबायदि लोगोफोर दायो आङो बिथांमोनखौ मोनसे दामहोनि आरोना माबायदि हादों हाया दायो मोनसे दामहोनोसै नायलांबानो जाबाय नोंथांमोनाबो फारियै नोंना मा नाम होनदोंमोनलाय पुर्निमा बसुमतारी पुर्निमा बसुमतारी दे बे साननैसोनि गेजेराव माबायदि हादों हायाखै बेखौ नोंबो दामना दिन्थिदो दे दे बागुरुम्बा ससे दामलाय दे जाथ'सिगोन दे मा नाम मोनला राजाना अमित बसुमतारी थिग दं दे दायो नोङो मोननैसो दामना दिन्थिलाय मा माखौ हाखो नोङो बे 20 साननि गेजेराव
बागुरुम्बा ससे दामलाय लोगोफोर नै बे सासेयाबो माबायदि दामो नायनि दे दामलाय नों माखौ दामो दामलाय दे नों हानायखौ लोगोफोर नै जोंहा सिफुंनि दा बिथाङा माबायदि दामो नायनोसै बिथाङा माने क्लासनि बिदिनो सप्तासेनि उनावसो फैनाय जादों दा बिथाङा माबायदि आवगायदों नायनोसै जायखिजाया नों माखौ हायो ओरैनो मोननैसोल' दामलाय दे मोनसेसो मोननैसो दे दे नों मोननैसो सुदो मा माखौ हायो दे लोगोफोर नै दायो आं खामनिखौ दामनो होनोसै आरोना बिसोर माबायदि दामो नायलांदो नोंथांमोनाबो दा नोंना मा नाम मोनलाय प्रियंका मोसाहारि ना लोगोफोर बिथाङा खाम लादों खामखौ दामगोन आरोना क्लास 10 आव फरायगासिनो दङ दा गिबियाव नों माखौ दामनो सानदों दे बैसागुनि थालखौ ना दे फार्स्टनिखौनो मोजाङै दामना होबानो जाबाय अनलि खामनि थालल' दामगोन लोगोफोर बेयाव सिफुं सुफानाय जानाय नङा आरोना दा माबायदि जायो नायनोसै दे जागोन दे नेक्स्ट माखौ दामो दामलाय देलाय आरायनाय देंखो दे आराय देंखोफोरखौनो दामलाय दे जागोन दे नेक्स्टनिखौ दामलाय जायखिजाया नेक्स्ट माखौ हादों बैसागुनि लास्ट देलाय दामफिनलाय रिमिक्स तालखौ दामनो नायलाय एसे सिम्पोलनो देलाय जागोन दे नेक्स्टआव बागुरुम्बाखौ ससे दामदो दे फार्स्ट दायो आन्था बालाम गुबैखौ दे जागोन दे दे एसे मोजां थादो लोगोफोर जोंहा नै ए ग्रुपआव जोंहा सासे दंबाय मा नाम मोनलाय नोंना लक्ष्मी ब्रह्म ना दे दायो गिबियाव नों माखौ दामनो सानदों दामलांदो दे माखौ दामो दामदो
नेक्स्ट दामलाय माखौ आयदे आराय देंखो दे जागोन दे लोगोफोर बिथांमोना माने गोदानथार हिसाबै एसेबां मोजां बुनो हाथ'वाखै आरो ना दा बेनि थाखाय निमाहा दायो नेक्स्टआव माखौ बुयो दे माबाखौ हाबायना हायाखै मोजाङै रिमेक्स ताला हायाखै ना हायाखै रिमेक्स तालखौ मोजां हायाखै देलाय बुनो होनलाय खेबसे जागोन दे ओमफ्राय बिनि उनाव बागुरुम्बाखौ हाथ'वाखै ना हाबाय फार्स्टनिखौ हाबाय ना फार्स्ट स्टेपखौ देलाय बुनो होनलाय माबायदि जागोन दे लोगोफोर बिथांमोननि जि नटेसनखौ बुनाय आरोना थाल बिनि खारथाया एसेबां मोजां जायाखै दा जेखियानो जादोंला आरोना बिथांमोना गोदान हिसाबै एसेनियाथ' गोरोन्थि जाखासिगोन सोलोंगासिनोसो दं हिसाबै दे जासिगोन दे नोंनिया ना दे नोंना मा नाममोनलाय सबिताल' सबिता बसुमतारी ना देलाय नों मा हादों दामलाय मा हादों माने लोगोफोर बिथांमोना बि ग्रुपआव दंथ' बि सि ग्रुपआव ओंखायनो माखासे हायाखै आरोना दे जायखिजाया माखौ हादों दामदो दे बैसागुनिफ्राय ना दे दे जागोन दे नेक्स्ट स्टेपखौ बुलाय जोंना खाम दामग्राया नै लोगोफोर बिराद गिदिरथार आरोना खामखौनो जेन थेनसो मोनहायो दे मा नाम मोनलाय नोंना रिजिना बसुमतारी ना नों खामखौ दामनो हाथारगोन जानो हागोन ना एसे नांबावगोन ना मोनहाबावनो मोनहाथाराखै दे होमबाबो नों मा दामनो हाखो देलाय दामना दिन्थिलाय दे दे जागोन मा बुनाय बियो दे बुंलाय ओमफ्राय मायाव बाहायो दे बेखौ मा मेथाइआव जेनेबा मायाव बाहायो बेखौ बैसागु मेथाइआव ना बैसागु मेथाइआव बाहायोना बैसागु मेथाइआव मेनलि जोंहा बेजोंनो मोजां जायो दे ओमफ्राय गुबुन मेरला दंबायो आरोना मा नाम मोनलाय रायजोना सानसोरां बसुमतारी ना दे नोंबो माखौ हादोंमोन सोलोंदोंमोन दे बेखौ दामलाय जागोन दे बियो जाहैबाय मानि बैसागुनि ना बैसागुनि थाल ओमफ्राय मोननैसो स्टेप दंबायोमोन देरै दामलाय मोजां बुलाय बोलो हो